नाथाय संसारनि मानसिफोरखौ अननायखाय जोंखौ बोखांनो थाखाय आरो जोंखौ गावजों सोरगोआव लांफानो थाखाय बुहुमाव मानसि महरै जोनोम लाफैबाय। जिसुआ जोंनि गेजेराव फैनानै गोबां बेमारिफोरखौ सोखादों, गोथैफोरखौ फोथांदों आरो पापीफोरखौ गोसो सोलायहोदों। अब्लाबो मानसिफ्रा बिखौ नाजावाखै आरो जिसुखौ क्रुसाव गोथाङै दोथाबनानै सिथारनो नागिरदों। जिसुआ जुदासजों फानजानानै राजा पिलातुस आरो गोबां मानसिफोरजों थैनायनि बिथोन मोनो। जिसुखौ खुन्थियाव खानानै साबुकजों बुयो आरो रमारिनि सान्थ्रिफ्रा सुनि टुपि हेबनानै बिखौ खर'आव गानहोदों आरो मुजुफुदों आरो सोबाबाय थादों, खर'आव बुदों आरो हाजिक गावदों। आरो जिसुआ गावनि बिफा इसोरनि बिथोन होजानाय बायदि मावनांगौ खामानिखौ मावफुंनो थाखाय कालभारि हाजोआव थांबाय थायो। जिसुआ गिलिर क्रुसखौ गावनि फाफ्लियाव थिखांनानै कालभारि हाजोआव थांनो हमो। गोबां अनग्रा सुबुंफ्रा बिनि उन उन थांफायो। बिसोरनि गेजेराव खायसे हिनजावफोरबो दङमोन, जेरै सुसाना, बेरनिका, मार्था आरो मारियाम लोगोसे दङमोन। जिसुनि एसेग्राब दुखुखौ नुनानै सोरबा सोरबा गोथार हिनजावफ्रा ओंखारदोंमोन आरो जिसुनि लागै बिखाखौ संनानै जिसुनि थाखाय गाबो। नाथाय जिसुआ बिसोरनिथिं गिदिंनानै बिसोरखौ बुङो, जेरुसालेमनि फिसा हिनजावफोर, नोंसोरो आंनि थाखाय दागाब, नाथाय नोंसोरनि आरो नोंसोरनि फिसा फिसौफोरनि थाखाय गाब। जों ख्रिस्ट' सिबियारिफोर बयबो जिसुनि दुखु सैनायाव आरो थैनायाव दुखु मोनो, नाथाय जिसुनि थैनायखौ मानिनायाव जों गावनि पापफोरनि थाखायसो दुखु मोननांगौ आरो गाबनांगौ। जों बयबो बे सभानि समाव थांखि लानि दे जों गोसो गाबफिननानै जोंनि जिउखौ सोलायगोन आरो जोंनि पाप मावनायजों जिसुखौ आरोबाव दुखु होबाय थालिया होननानै।